हेलो लोगोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव दा बे समाव लेटेस्ट आपडेट ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार राननाय डेट आरो जायगा ओंखारबाय आरो लोगोसे मोजां खबर बङाइगाव ट्राइबेल अफिसाव गोदान पोस्ट ओंखारदों डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन आरो नोंथांमोना कन्ट्रेक्ट बेसिसाव साख्रि मावनो हागोन दा जों बिनि डिटेल्सखौ नायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजिगोन खायसे खायसे भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो थ' आं रिक्वेस्ट खालामदों भिडिअ नायजोबनांगौ होमबासो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनो नालाय दा जियानो जा जों थांनि डिटेल्सखौ नायनोसै फार्स्टआवनो एडिआरनि एपइन्टमेन्ट डेट राननाय डेटखौ जोङो नायनोसै दा बे जाबाय नटिस आरो बेखौ होदों पेपाराव होदों अफिशियल नटिस थाबैनो रिलिज जासिगोन बेनो जाबाय जाय बिथांमोना एडिआरआव ग्रेड 3 ग्रेड 4 आव पास जादोंमोननो बेनो जाबाय एडिआर बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे बेयावनाय जे ग्रेड 3 नि पस्टनि आन्डाराव जनियर एसिस्टेन्ट सेक्सन एसिस्टेन्ट बेनिफ्राय स्टोर किपार आरो लोगोसे ड्राइभार दङनो एन्ड ग्रेड 4 पस्ट जेरै खालासि दङ पियन दङ सकेदार दङ बिथांमोनखौ आरो लोगोसे एमटिएस ओके सो माने जस्ट दायो एमटिएस बुंबाय आरो बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ आन्डार भेरियस अफिस अफ पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट होनना बुंदों ओके देन बेनिफ्राय केटेगरि वाइज एपइन्टमेन्ट लेटार्सखौ बिथांमोना एभेलेबल मोनगोननो बेनो जाबाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जायनोखि बे सेक्टराव एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन ना थ' बिथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइट पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि बे वेबसाइटआव मोननो हागोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय बाव मोनसे नटिस खालामबाव कैंडिडेट्स कैन डाउनलोड देयर एपइन्टमेन्ट लेटार्स फ्रम the link provided in the website against their respective roll numbers होनना बुंदों बेनो जाबाय 9 PM निफ्राय ओके स' 9 PM निफ्रायसो जानुवारि 9 तारिखआव मोनगोन ग्रेड 4 हिसाबै हरनि 9टानिफ्राय आरो लोगोसे ग्रेड 3 नोंथांमोननि हमना ला बेनो जाबाय 10 तारिखआव मोनगोन ग्रेड 3 आ हरनि 9टानिफ्राय एबा 9 PM निफ्रायसो माने अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानांगोन दा गोरलै बाथ्रा जाबाय सानावहाय दैयाव मोननाय नङा दैयाव मोना नाइटआवसो नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय कैंडिडेट्स who come under the category of T tribe होनना बुङो एक्चुअली T tribe ना थ' बेनो जाबाय नै 11 जानुवारियाव 9 PM आवहाय मोननो हागोन अके बेखौ बुंदों आरो देन बेनिफ्राय सरि बे जाबाय सारुसाजा स्टेडियाम बावहाय लेंहरदों 9 जानुवारियाव बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै 10 जानुवारियाव ग्रेड 3 हिसाबै आरो T ट्राइबा जाबाय 11 जानुवारि थ' बे जाबाय नोंथांमोना बे जायगायाव सहैनांगोन प्लेसआव अके देन बेखायनो बे प्रग्रामा 2 आवार्स जागोन माने प्रग्रामा 2 घन्टा टाइम लादों आरो कन्टेक्ट पार्सन फर ग्रेड 3 जाहैबाय बेखिनि मबाइल नाम्बार होनाय दङ आरो ग्रेड 4 आ बेखिनि नाम्बार होनाय दङ आरो अके स' बेनो जाबाय नोंथांमोननि मोनसे अफिसियेल नटिस फैदों आरो बे जाहैबाय नै चिफ इन्जिनियारिं PhD होनना बुंदों वाटार आसाम थ' बे टाइपनि नटिसखौ माने निउस एबा पेपाराव होनाय जादों आरो अके अफिसियेल नटिसा थाबैनो ओंखारगोन बेखिनिखौ माने नोंथांमोना मोनग्रोबाय देन बेखौ होखांनाय लोगो लोगो एडिआरइ 3.0 3.0 आ अलमस्ट 10,000 प्लास पस्टआथ' थाखागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ लानानै स' बेखौ होखांनाय लोगो लोगो बेनो जाबाय फेब्रुवारि स' फेब्रुवारिनि गेजेराव एप्लाइ जागोन बेयो जानो गोनां आरो लोगोसे नैबे मार्चआवथ' MCC नांगोन ना अब्ला एप्लाइ जानाय नङागोन दा बेखायनो जानुवारि लास्ट सप्ता नङाबा फेब्रुवारियाव एडिआरइ 3.0 आसाम पुलिसआ दायो अनगयिं जागासिनो दङ बेनिफ्राय DME अके DME जानाय चान्सआ दङ ग्रेड 4 आव आरो लोगोसे ग्रेड 3 टेक्निकेल नन टेक्निकेलाव DHS आ एप्लाइ जाखाबाय एग्जामा हमना ला बे आफ्टार इलेक्सन जानाय चान्सआ दङ जों मोनथिबाय दानिया फैबाय बङाइगाव साख्रि ओंखारदों बेनो जाबाय नोंथांमोननि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव वाक इन इन्टारभिउ 2 पस्ट दङ कन्ट्रेक्चुअल बेसिसआव बेनो जाबाय डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्सनि आन्डाराव प्लेन जोंनि SDP नि अफिसावहाय ओंखारदों आरो बे इन्टारभिउआ 8-9 जानुवारियाव जागोन अफिस अफ दा डिस्ट्रिक्ट कमिशनार बङाइगाव माने DC अफिसाव 10टानिफ्राय जालांगोन बेखौ बुंदों कोअर्डिनेटर पस्ट सासे दङ बेना जाबाय स' बिनि क्वालिफिकेसन होनोबा कोअर्डिनेटराव बेनो जाहैबाय मास्टार इन ससियेल साइन्स एबा ससियेल वर्क थानाय जानांगोन बा नलेज अफ बेसिक IT बा कम्पिउटार नलेज एन्ड बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ मिनिमाम 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना जानांगोन अके थ' बावहाय एक्सुवेलि हाइ लेभेल क्वालिफिकेसन बिबाय देन बेनिफ्राय MIS दङ एबा प्रग्राम नोंथांमोना बावहाय नायोबा BSc पास खालामनांगोन बा BA इन स्टेटिस्टिक्स दङ बा मेथ्स दङ बा इकनमिक्स एनि वान थाबानो बाव जागोन एन्ड बेनिफ्राय 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सआ बावहाय थानांगोन बैसोआ 18निफ्राय 35 इयार्स सेलारिया 35,000 बेनिफ्राय 25,000 पार पस्ट बेखौ नुनो मोन्दों बे जाबाय पिरियडआ जाहैबाय नोंथांमोना 2 इयार्स माने 2 इयार्स प्रजेक्ट बावहाय दङ एन्ड सेलेक्टेड केन्डिडेट्स बावहाय मा नोंथांमोना बेनो जाबाय
11 months ओरैनो इनिशियली होग्रोगोन नाथाय बेयो रिनिउ जाबाय थागोन टेनसन गैया जास्ट 2 years नोंथांमोना मावनो मोनगोन एन्ड एंगेजमेन्टआ जुदि प्रजेक्टआ थाबाय थायोबा बारायनाय चान्सआ दङ आरो बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना थांनांगोन आरो बे अफिसा पस्टिंआ डिसि अफिसाव जागोन नोंथांमोननि पस्ट जुदि साख्रि मोनोबा नैबे गासैबो डिटेल्सखौ लांनांगोन जेरै नोंथांनि बाय'डाटा लांनांगोन बे दिनखालिनो इन्टारभिउ खालि बेनिफ्राय आई कार्ड जेरै आधार कार्ड भटार कार्ड पैन कार्ड एड्रेस प्रुफ लांनांगोन बेनिफ्राय अरिजिनेल डकुमेन्ट्स गासैखौबो लांनांगोन 10 पास एबभ 10 बेनिफ्राय जेनाखि डिप्ल'मा दं गासैखौबो लांनांगोन एन्ड बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट एसएसएलसि एडमिट वर्क एक्सपिरियेन्स बेखौ लांनांगोन प्लास फट'कपि नोंथांमोना लांनांगोन गासैबो जेरेक्स कपि खालामनानै अरिजिनेलखौ लांनांगोन दा जायफ्रा इन्ट्रेस्टेड दङ थ' नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो अके दा बेनो आरो नोंथांमोननिया डिसि अफिसाव जागोन इन्टारभिउआ बङाइगावआव दा बे स्क्रिनशट खालामना ला नोंथांमोना डाइरेक्ट बाय'डाटा लांनानै डकुमेन्ट्स लांनानै थांबानो जाबाय एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया डाइरेक्ट इन्टारभिउ स' नोंथांमोना थांनानै हैनो हागोन आरो अके